लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ दङ इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। सरलपारा बर' गामियाव दंफैयो जोङो नै सनापुर गामि दैनं सनापुर बियो बर' गामि बेरायदों। Mana muna? Likas. Hah? Likas. Dikas mah. Kayak labra. Kayak misari. Misari. Ini lah nani dah. Cuma nang sari. Hoi, cakap apa? Bukan aja bukan. Biji semena. Sonapur बर' गामि Bazar Gedang Sorapara. Tolen supermarket. Ibu Sonapura jauh itu mana jaga? Taman tu taman ni, baik. SSB betul mulai sekarang. Itu. नाय लोगोफोर जों भुटान बर्डाराव दंफैयो एकदम सिमनायाव दं ओरैसे ससे आवगायलांबानो भुटानखौ मोनबाय ओरै सिगाङाव थांनो मोना SSB केम्प दं SSBफ्रा बादा होयो बेखायनो जों थांनो हाला लोगोफोर थांफिननोसै भुटाननिया गोथाव जागोनथ' गोजाना
खोनादो Broken hearts and starting fights, turning truth to lies. Gotta get up, stop wasting time. Yeah, I wanna run off and fly. And I'll tell myself it's fine to be alone, just to find somewhere that finally feels like home. I hate all this overthinking. The more I swim, the more I'm sinking. Take me to a world of silver, no more heartbreaks, tears, painkillers. Take me somewhere unfamiliar, bring me back to where we started out. Get me out of now, to where we started out. Get me out of now, to where we started out. हाइजें बागान लोगोफोर सरलपारानि बर'फोर गायनाय हाइजें बिराद जायो ग्लाब ग्लाब जाथारदों मोननायनोबो मोजांथार आरो बेदराबो गिदिर गिदिर थांथारदों नाय लोगोफोर बेदरा बेलाय माथो गिदिर गिदिरथार एकदम नायनो साइसथार हाइजेंआ थाजा नुखायो बिफांखौनो हेल' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्टआव फोरमायहरदो आरो आंनि चेनेलखौ सोरबाफोर दासिमबो साबस्क्राइब खालामनानै ला गोजोन्थों लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै